रुमाव दं दै लोगोफोरनि रुमाव दङ दा आङो माने ओंखाम संगासिनो आरोना गोदौगासिनो नै मोनसिगोनानो आरो बिथिंजाय मैगं दालि फुरा रुगासिनो नै आइटेमा बेलेग जेबो गैया एकदम सिम्पल आरोना आङो एसे दै सरदों थ' दैखौ लाखिनानै दोननांगौ जायो माने हेलौ एभ्रिवान गुड मर्निं टु अल वेलकाम बेक एगेन बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना थ' लोगोफोर आङो खुनु बेबायदि भाइरेल भिडिअ माबा भिडिअ बायदिसिना दिनैहाय जेबो बेबायदि भिडिअसफोर आङो लाबोनो सानाखै आरोना जोंनियावहायथ' गोबांथार इउटिउबाव बेबायदि जोङो भाइरेल फेसबुक इउटिउब ना भाइरेल भिडिअसफोर जोङो गोबांथार नुनो मोनगासिनो दङ लोगोफोर आङो दा दंफैयो मोनसे खालि रुम आरोना ओरैबायदि फ्रि रुमाव खालिखा थ' मानसि बेबायदि बेवहाय बर्थमान गैथ'वा थ' फैगोन आरोना नै बेबायदि रुमाहाय मानसि फैनो गोनां माने दिनैहाय थ' माब्ला सफैगोन मिथिथ'वा आरोना लोगोफोर बेबायदि फैगोन आरो थ' जोंनियावहाय बेबायदि माने हौवाफोर जाखा आरोना थ' बेहाय लेडिस बेबायदि फेमिलि बेबायदि गैया नायनानै लादों रुमा बेबायदि आरो थ' आङो संखांबाय आरो खावखांबाय मोनजोब्बाय आरोना दा जानांगौल'सै दा बरियानो फुङावनो सिखारनानै दुगैनानै आरो संबाय थ' दिनैहाय डिउटि गैया रेस्ट जानानै एसे रेस्ट लानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादों दिनै आङो एसे टाइम मोननायलाय ब्लग हिसाबै भिडिअखौहाय लानानै फैनाय जाबाय जोंनियावहाय बोथोरा जोबोद गरम ओरैबायदि सान्दुं आरो अखा हाहां जायो समावहाय खिन्थु अखा सखा बेबायदि गैया आरोना दासिमबो माने मास मोनसेसो जाबाय फुरा अखा गैखाया स' लोगोफोर आङो आरो बेसेबां दिन थानाय जागोन बांद्राय बेबायदि गेरेन्टि गैला आरोना थ' जायगाखौसो चेन्ज खालामनाय जागोन ना न' फारसे मोनहैगोन थ' हाबाय नङा थेवबो एसे सम दंबावो टिकेटफोरा बुकिं जानांगौना बुकिं जानायाव एसे टाइम लायो आरोना थ' एसे आंना आर्जेन्ट खामानिबो दङ अफिसावहाय एसे खामानि दङ आरोना गुवाहाटियावहाय थ' थांनो गोनां बारा दिन गैला आङो बेबायदिनो एसे अफिसियेलि खामानिखौ मावहैग्रोगोन प्लास न'आवबो एसे बे खामानिखौ आङो क्लियार खालामनो सानदों आरोना बिनि उनावहाय आङो बाहेरायाव फैयोब्ला माने फैफिननाय जागोन आरो दासिमबो माने कनफार्म जाजोबाखै आरोना थ' एसे माने बाहेरायाव थायोब्ला थ' माने फेमिलि बेबायदि हाबा साबा जाखांनायनि उनावहाय एसे प्रब्लेम जायो लोगोफोर बेखायनो सेंग्रा समावनो आर्निं खालामनांगौ फैसाफोरखौहाय थ' न' फारसे नङाबा एसे थांनोबो गोसोखांनाय मोनो आरोना हिन्जावफोर थायोब्ला एसे उसुबिदा जायो थ' बेखायनो जोङो सानफ्रोमबो सेंग्रायैनो थानो हायोबा मोजां आरो बाहेरायाव गोसोबायदि बेरायनानै बाहेरायाव थानानै आर्निं खालामनो हायो आरोना गोसोखांगोन जिमानब्लाबो बाहेरायाव थाबाथ' आरो गावनि हिन्जावानो जा सोर बिमा बिफायानो जा गोसोखाङो नाथाय दा जेन'बा लोगोफोर आङो थांनाया माने बेबायदिनो कमसे कम ना 100 डेज बेबायदि थाबावनो बायदि मोनदों आरो 100 डेजसोनि उनावहाय आङो मोनहैनो हागौ थ' थांनाय जायोब्ला आरो थांनाय जायाब्ला आङो दस्रा लकेसनाव सहैनो हागौ आरोना बेबायदि खिन्थु एसेबां इजियावनो माने थांनो सानथ'वाखै बेबायदि माने आर्निंबो दासिमबो मोजाङै आर्निं खालामनो हायाखै आरोना जेराव लोगोफोर जोङो थाबैनो माने हिन्जावफोरखौ लानो नाङा
एक्सुअलि एसे मिसुक जानांगौ आरो बैसो जानांगौ थाखा फैसा खामायनायनि उनावसो लानांगौ आरोना खालि माने जोङो दा बाहेरायाव नुलाबायनो मोनो ओरैबायदि माने गोसो थोलायगोन लानानै फैगोन बाहेरायावहाय दोनफैगोन फेमिलि खागोन खामानि मावगोन ना थ' बेबायदिजों बोरै जानो बांद्राय जोङो खालि गोसो थोलायोब्ला जानाय नङा आरो खम बैसोआव जुलि जादों न'खर संसार दैदेनलांनायाबो सलायलांनायाबो ना बहुत समस्या बेबायदिनो उन्दै बैसोनिफ्रायनो गोसो थोलायगोन आरो बाहेरायाव लाना फैगोन बाहेरायाव लाना फैगोन गोबां नुनो मोनो लाजिनाय मोनलायलाङो आरोना बोरैबाबा गावखौनो गाव थ' बाहेरायावहाय बेबायदिनो जरा जरा थ' खम बैसोआवनो हाबा जानाय मा बुंबावनो थ' लोगोफोर जोंनियावहाय बेबायदि हिन्जावफोरबो गैया रावबो गैया आरो जोंना बेबायदि थांखा गैया खुनु जों सोरबा हिन्जाव बेबायदि माबा माबि बेवहाय खाथियाव नुनोनो मोनखाया आरोना थ' जोंनियाव बेबायदि गैया थ' जेन' लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै फुङावनो सिखारबाय संबाय आरो दा जानोसै आरोना दिनै डिउटि गैया थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन बांद्राय गोलाव खालामला दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाबा